सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय नैबे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि अदेबानि DKWSनि गाहाय मावख'नि थावनियाव मा फोरमायगोन? 2014 मायथाइनि 18 जुलाइ खालि खौसेथि बर' सुबुं आफादखौ बे हालामनि दानि SB बड' हायार सेकेन्डारिनि कनफारेन्स हलाव जों साननैनि हाबाफारि कनभेनसन खुंनायनि गेजेरजों जों बे आफादखौ जोनोम होदोंमोन। बेनिफ्राय 2018 मायथाइयाव बेवहाय 5th एनुवेल कनफारेन्सआ खुंदोंमोन आरो देग्लाय 12थि जानाखि बोसोरारि जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेवहाय दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै खम समनि गेजेराव 12थि होनना बुङोब्ला खम जायो, नाथाय बे आफादाव थानाय गासैबो दैदेनगिरि बिथांमोना थांनाय बड'लेण्ड मुभमेन्ट, थांनाय बर' साहित्य सभानि, थांनाय बर' माहारियारि आफादफोरनि जाखिनि आन्दलननि हाबाफारि बा बर' जातिखौ गायसननायाव बर' जातिनि राव हारिमु सोलोंथाइ जोंनि थामोनथानि जायनाखि जेंनाफोरनि सायाव जि सावरायनाय बा आन्दलनाव बाहागो लाफैनाय बे खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाबोदों। दिनै बे आफादनि दैदेननायावनो 2020 मायथाइयाव बड' पिस एकर्ड थामहिनबा BTR एकर्ड, बे एकर्डआव मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै खौसेथि बर' सुबुङा होदों आरो बेवहाय आथिखाल जोंनि मानाव गेदेर चिफ मानोना मिनिस्टार बसुमतारी बिथाङा सासे सागानगिरिमोन आफादनि जानानै। दिनै काउन्सिला जोनोम जाबाय। काउन्सिल जोनोम जानायनि उनाव खौसेथि बर' सुबुं आफादा आसामनि बिसेसकै BKWSनि सिङाव थानाय 22 गं जिल्ला कमिटिनि गुबुन गुबुन ओनसोलाव मिटिं खुंबोदों, बोसोरारि जथुम्मा खुंबोदों। थांनाय बोसोराव जाजिख'ना कामरुपनि रङिया खाथियाव जाजिख'नायाव खुंदोंमोन आरो देग्लाय बेवहाय थांनाय बार जानाय जाजिख'नानि जानाय कनफारेन्स जेरैखि रायजोफ्रा बेवहाय लैहोर लैहोर बाहागो लादोंमोन बे जाजिख'नायाव। देग्लाय रङिया, देग्लाय नैबे सानजारि नोगोर सिमेन्ट हालामनि रायजोफ्रा पान्जाय आफादखौ जाबादि मदद होदों, खौसेथि बर' सुबुं आफादा जाखिनि बुहुमनि बर'फोरखौ बोरैहाय बेहाय लाबोनो नाजादों, बिसेसकै त्रिपुरानिफ्राय बेवहाय डेलिगेट सफैनो हादों होनना मिथिनो मोन्दों, वेस्ट बेंगलनिफ्राय सफैनो हादों होननानै मिथिनो मोन्दों, जोंनि बांलादेशनिफ्राय भिसाया जुदि जायोब्ला बिथांमोना सफैगोन होनना बुंदों। आं मिथिनायाव नेपालाव मोनसे इलेक्सन, जेनेरेल इलेक्सन बिथांमोननिया जागायजेनबाय, केम्पेइना जागायजेनबाय, ओंखायनो नेपालनिफ्राय देग्लाय सफैनाय नङा। जोंना अरुणाचलनिफ्राय, नागालेण्डनिफ्राय, मेघालयनिफ्राय, आसामनि 22 गं जिल्ला कमिटिया बेवहाय बाहागो लादों होनना जों मिथिनो मोन्दों। जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा गोबां हाबाफोरनि गेजेराव भलिबल बादायलायनायबो लादों आरो बे निस्सय दसे उनाव जागोन। आङो बे कनफारेन्सनि गेजेरजों बेखौनो माने मिथिहोनो लुगैयो बा आं मिरु आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायनानै बेखौनो बुंनो लुगैयो जे बिथांमोना थाबैनो नैबे गामि फोसावनाय, गामि जानाय नटिफिकेसन 958 बर' भिलेजेसखौ नटिफाइड खालामबाय आरो 161 भिलेजेस नटिफाइड जायाखै, बेखौ थाबैनो नटिफाइड जानांगौ होननानै बिथांमोना नों आंजों सावरायनो बिथांमोना बुंबाय थादों। बेजों लोगोसे जोंनि थाबैनो बियाब दानानै बियाबखौ थिग खालामजोबनानै फोसाबनांगौ आरो माने कनस्टिटुवेन्सिखौ फोसावनांगौ, 36 कनस्टिटुवेन्सिखौ फोसावनांगौ। बेजों लोगोसे थाबैनो मोनसे सायख'जानाय इलेक्टेड काउन्सिल लाबोनो बिथांमोना नाजादों आरो बे कनफारेन्सआव इलेक्टेड काउन्सिल बा इलेक्सना माला जायो बेखौ सरकारखौ निश्चय बिथांमोना खावलायगोन। बिथांमोना जोंनो खोन्थाबाय थादों जे थाबैनो इलेक्सनखौ फाथिनांगौ, नाथाय आसाम एसेम्ब्लिया खाथियाव सफैबाय आरो ओंखायनो आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि जेनेरेल इलेक्सननि आगोलावथ' सम्भबफोर नंला, बिनि उनाव निस्सय थाबैनो आसाम सरकारा खुंगोन बिथांमोना आसा खालामदों। बिथांमोना बेखौबो बुंदों जे बे एसेम्ब्लि इलेक्सननि आगोल आगोल गामि फोसावनाय हाबाफारिया जोबनांगौ। बेनिफ्राय लोगोसे जोंनि जानाखि माखासे एकर्ड समाव थाफानाय जानाखि क्लजेस, गोबां क्लजा माने दासिमबो इमप्लिमेन्ट जायाखै।
बिटिआर बा बड' पिस एकर्डनि क्लजफोरा इमप्लिमेन्ट जायाखै बे इमप्लिमेन्टेसना जाहाथे थाबैनो जानांगौ बिथांमोना सरकारखौ बुंबोबाय थादों जों मिथिनो मोनदों गाबोन आथिखालनि गोदान सरकारनि चिफ मानब गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा गाबोन फैगोन होनना बुंदों बिथांजों लोगोसे आसामनि सासे सिनियर गोख्रों केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांजों गावसोर सानैया फैगोन बिथांमोना फैब्ला निस्सय जोंनि बर' बिटिसिनि बायजोनि बर'फोरा बेसेबां जयै खामानि मावनानै जाफुंसार जाजानो लुगैनाय एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव बिथांमोनजों सावरायनो जोङो खाबु मोनगोन गाबोन बिथांमोना सफैबा जों सावरायनो खाबु मोनगोन होननानै जों आसा खालामो आरो बिथांमोना जाहाथे जोंनि जानानै थाबैनो गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ बुङो खौसेथि बर' सुबुं आफादनि आरो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानै लोगोसे जोंनि एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटि आउटसाइड माने बिटिसिनि कमिटिनि जानाखि मावनो लुगैनाय मैया दाखालि जानाखि रां फोसावनाय जानाखि 442 केडार्स बिथांमोना बेवहाय एट दि रेट अफ माने 2 लाख बिथांमोना होदों आरो बिथांमोना माखासे जाबावनांगौ दङ होनना बुंदों आरो माखासे जोबाखै होनना बुंदों ओंखायनो बेफोरबायदि हाबाफारिखौ लानानैनो नैबे कनफारेन्सआ मोनसे ओंथि गोनां मोनसे हिस्ट्रिक मोनसे सिगनिफिकेन्ट माने कनफारेन्स मोनसे हिस्ट्रिक कनफारेन्स जानो थांगासिनो दं आरो बेवहाय जोङो 5,000निख्रुइ बुरजा डेलिगेट्स अबजार्भार कालचारेल ट्रुप्सनि निस्सय दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लागोन बा लाबाय ओंखायनो बिथांमोना मिरु आफादा बेखौ गले गले माने सरकारखौ बुंबोबाय थां जों जिहेतु जयै दङ जयै थांनो लुगैयो आरो बर'नि जेंनाफोरखौ इनक्लुसिभलि बोरै सलिउसन खालामनो हायो बिथांमोना नाजाबाय थादों आरो बे डेलिगेट सेसनाव बिथांमोना बेखौ निस्सय मोनसे रोखा सरकारनो फोरमायगोन गोजोन्थों बेनि गेजेरावनो मोनसे सोंथि जोङो 2025 मायथाइनि 17 फेब्रुवारि खालि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों बै समनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांजों बे मिटिङाव जोंनि स्पिकार मानब गेदेर बिश्वजित दैमारि बिथाङाबो दंमोन बे मिटिङाव जोंनि अशोक सिंहाल मन्थ्रि मानब गेदेर मन्थ्रि बिथाङाबो दंमोन बेजों लोगोसे जोंनि ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांमोना दंमोन आरो जों गासिबो काउन्सिलना दंजोबोमोन आरो सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय गोबां दंमोन बे 17 फेब्रुवारिनि जोंनि नैबे बड'लेण्ड लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि सेक्रेटारियेटआव जोंनि मोनसे आसाम एसेम्ब्लि सेसन जादोंमोन बेवहाय जोंखौ लिंहरनानै सावरायनायाव चिफ मिनिस्टार रोखा फोरमायदोंमोन जे बिथांमोननो बिटिसिनि बायजोआव थानाय जानाखि बर' फिसाफोरनि थाखाय मोनसे स्पेशेल जे पेकेजआ बिथांमोना मोनथारनांगोन बेखौ BKWSC नि जानाखि अथ'रिटि बिथांमोनजों सावरायनानै थिग खालामनांगोन थिग खालामना लानांगौ बेखौ मानब गेदेर प्रमद बर' बिथांखौ चिफ मिनिस्टारा खावलायदोंमोन आरो जोंनि चिफखौ जोंनि मानब गेदेर मिनिस्टार बसुमतारी बिथांमोनखौ खावलायदोंमोन जे नोंसोर बेखौ आरो दुनाय सेकेन्ड टाइम रायज्लायनो नांला बे फाइनाल गतिके नोंसोर जाखिनि प्रसेस जाखिनि खालामनांगौ पेपार वर्क खालामनांगौ जाखिनि DPR खालामनांगौ नोंथांमोना खालामदो होननानै नाथाय जथेस्थ' दिन थांबाय दा नोंथांमोना जेरै मिथिनो लुगैदों होननानै बुंदों जथेस्थ' सान थांबाय जथेस्थ' मास थांबाय ओंखायनो जोंनि मानब गेदेर चिफ CM मिनिस्टार बसुमतारी बिथाङा दाख्लै जानाखि बर' गोरोबथा सानाव 27 जानाखि जानुवारियाव क'क्राझार BTC जानाखि सेक्रेटारियेट खुंनाय जानाखि मिटिं बे मिटिङाव बिथाङा केटेगरिकेलि एकेबारे स्पष्ट भाबै आंखौ मोनसे रिटायार खालामफिनदों बा जोंनि गेजेराव सावरायनायाव बिथाङा खेंफोरथि मोनसे होदों जे जों दासिमबो मोनसेबो प्रसेसा जोंना स्टार्ट जायाखै थाखा मोननायाथ' दोनथ' ओंखायनो जोङो बुंबाय थादों जों दासिमबो गदसेबो थाखा मोनाखै होननानै एसेनो